मन्थ्रि मोननाय मोनैनि सायाव जिहेतु बुंबाय थानाय जादों बिपिएफ दोलोनिफ्राय साबैसे मन्थ्रि मोननाय जादों जोंहा दाबिया दङ 3 मोननांगौ दा बेखौ पार्टी हिसाबै एनडिए मोनथाम पार्टी दङ बिजेपि एजिपि बिपिएफ दा बेवहाय जोङो रेशियोखौ रानदों जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि 3 होयोबा बिपिएफनिबो 3 होनांगोन दा साफा होनानै दंथ'यो दा सानैखौथ' मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों क'क्राझारनिफ्राय सासे सिउलि महिलारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जायखिया जोंनो क'क्राझाराव नांगौ दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्थ्रि मोननांगौ बेखौ दाबि होबाय थानाय जादों दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया बिर'धि दला बिदिनो बुंखायो जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन दिनै नुबाय जों 100 जनसिम बड' एमआइएलआव 100आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ एखे नाम्बारानो मोननाय हयथ' टप 10आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ बिपिएफआलाय बहा फैसा मोननानै होनो बिपिएफआ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो सरकारनि फैसाखौ होगोन बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन बेवहाय बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा बियो सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो दा बिर'धि दला जेखि बुंबाय थाथों बिथांमोना आन्दायबाय लामा आन्दायबाय थांनाय बिटिसि इलेक्सनाव गाज्रिथार जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला जेखि बुङा बे सैमा सोंग्राया सोंबाय थागोन बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौबो दरखार गैया दा बेनो बिर'धि दलनि खामानि साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय दा बुंबाय थाथों दा दिनै नुनो मोन्दों गोबांथार माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिएफएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों बहा गोमालांखो बिथांमोनखौ नोंथांमोनहा नागिरना दिहुनदो बिराद मिसिं जाबाय आरोखि रुंगुल बर'मोन बादि सोरबा बिराद गिदिर नेताफ्रा इयुथनि नेताफोर बिराद गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांजोब्बाय एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन आरोखि